गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। सिगाङाव फोसावनाय बायदिब्ला लकडाउनआ गाबोन एबा 3 मेआव जोबनो गोनांमोन, नाथाय लकडाउनखौ 11 मेसिम बारायनाय जाबाय। बे लकडाउनआव माखासे नेमखान्थिफोरखौ मानिना सोलिनो खावलायदों। दा बेवहाय बे नेमखान्थिफोरनि गेजेरावनो माखासे बिथिङाव एलाउ एबा उदांथि हगारदों आरो गुबुन माखासे बिथिङाव एलाउ एबा उदांथि होनाय जायाखै। दा बे भिडिअ'आव मा बिथिङाव एलाउ होआखै बेफोरखौ मानिना सोलिथारनांगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायग्रोनोसै। सेथियाव, न' एयार मेट्र'स एन्ड इन्टारस्टेट मुभमेन्ट (MHA). बेयाव MHA नि फुल फर्मआ मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स। बेयाव फोरमायदों दि न' एयार माने बारजों दावबायग्रा जेरै एर'प्लेन फ्लाइट्सफोरा बन्द थाजोबगोन आरो मेट्र'स माने आन्डारग्राउन्ड इलेक्ट्रिक रेलवे सिस्टेम एबा हा सिङाव मोब्लिबारि रेल लामा। बेवहाय जोंनि जेनेरेल रेल लामाफोराबो गोग्लैफागोन। बेफोर गासैबो बन्द थागोन आरो लोगोसेयैनो इन्टारस्टेट मुभमेन्ट माने मोनसे रायजोनिफ्राय गुबुन रायजोसिम दावबायग्रा लामा, बेफोरबो बन्द थागोन एबा एलाउ होनाय जायाखै। नैथियाव, स्कुल्स कलेजेस टु रिमेन क्ल'ज्ड टिल मे 17। बेवहाय बुंदों दि 11 मेसिम फरायसालि, जौमा फरायसालि एबा कलेज गासैबो फसंथानफोरानो बन्द थाजोबगोन। थामथियाव, अल हस्पिटेलिटी सार्भिसेस हटेल्स टु रिमेन क्ल'ज्ड। बेवहाय गासैबो हस्पिटेलिटी सार्भिसेस हटेलफोराबो बन्द थागोन होननानै बुंदों। बेयाव हस्पिटेलिटी सार्भिस माने हस्पिटेल नङा दै। हस्पिटेल आरो हस्पिटेलिटी गोबां फाराग दं। हस्पिटेलआ जाबाय जोंनि सावस्रि नायग्रा फाहामग्रा खुलि, बेयो बन्द जाया। गुबुन फारसेथिं, हस्पिटेलिटी माने मोनसे थाखुलि जेराव गोजान गोजाननिफ्राय दावबायनो फैनाय आलासिफोरखौ थानो जायगा होयो आरो बिसोरनो जानाय लोंनाय गासैबो होजोबनाय जायो, जेरै लजिं, टुरिज्म बायदिया बे हस्पिटेलिटी सार्भिसआव गोग्लैयो आरो बेफोर गासैबो बन्द थाजोबगोन होननानै बुंदों। ब्रैथियाव, मल्स, हटेल्स, सिनेमास, जिम्स टु रिमेन क्ल'ज्ड माने मल्स जेरै जि-जोम फानग्रा, गस्ला लंपेन्ट फानग्रा बायदि दुकानफोर, हटेल, सिनेमा, जिम गासैबो बन्द थाजोबगोन एबा एलाउ होनाय नङा। आरो बाथियाव, नन-एसेन्शियेल मुभमेन्ट प्रहिबिटेड बिटुइन 7 PM टु 7 AM माने गोनांथार गैयियाव बेलासिनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 7 रिंगासिम जेरावबो ओंखारनो मोना एबा लामा-सामाफोराव थांनो मोना। जायफोर गोनांथार जेरै गोब्राब बेरामिफोरखौ हस्पिटालाव लांनाय बायदिफोरा एलाउ होनाय जागोन। बे मोनबा बिथिङाव एलाउ एबा उदां हगारनाय जायाखै। गुबुन फारसेथिं मा बिथिंनि सायाव एलाउ एबा उदांथि हगारदों बेनि सोमोन्दै नेक्स्ट भिडिअ बानायनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअनि नटिफिकेसनखौ मोनगोन जायफोरा साबस्क्राइब खालामबाय, आरो जुदि सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखै आरो बेल बाटनखौ थुवाखै, बिथांमोना अन्नानै जेबो सानालासेनो गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ बेल बाटनखौ थुनानै होदो जाहाथे बे नेक्स्ट भिडिअ आरो गोदान टपिक्स एबा आयदानि सायाव बानायनाय मोनफ्रोमबो भिडिअनि नटिफिकेसनखौ मोननो हायो। जोबनायाव बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय।